आङो दा लाइ खानो थांनो नागिरदों जोंनि बारि मोनसेयाव थांगासिनो लाइ खानो लाइ मैगं खानो ओमफ्राय नैबे खादाखौ लाखाबाय लाइ खाहैनोसै जोंना बारि मोनसेया बैयावहाय बेजों थांनांगौ नोंथांमोनहा नायलांबाय थादो जोंनि मैगं बारिखौ थाबाय बुलायनाङा दे नै गोलैगोन खारनो नाङा थाबाय लासै लासै थाबाय ओमफ्राय नै गथ'फ्रा फैफाजोब्बाय आंजों मैगं खानायाव मैगं बारियाव बे न' खाथिनि बाजैनि फिसाजो ओमफ्राय बै सासेया जोंनि आदानि फिसाला बैयो टनिया नै बिथिं मानो थांखो ओरैसो नैबेयाव बिथिं नङा नै बेयावसो होलांबायलै थांथों बेयो थां नोङो नै बिजाब मोननावसो थांसिगोन आरो बेयो लाफायानो रानख्रेब जाजोब्बाय माथोलाय नोंसिना लाफा गैया आदामे दङ ए नैबे मुलायानो रागथि जाजोब्बाय नै राजोब्बाय मुलायानो मोनबावबायसो नै जाथिनो ए ओमफ्राय नैबे लाइ नै गाबनानै फैबाय ओरैजाय खारब्रेलांबाय दा गावनो हारसिं खारलांनानै ओमफ्राय आन्दायबायना जोंखौ गाबनानै खारबोफिनबाय हनै नोंखौसो थांनो थिना गोजानाव नोंखौसो थांनो थिना दाना आन्दायदों दाना गिदों लोखि देरखानाय सना सिथादो मैगं खानोसै नै मैगङा आयै मुलाया गिदिर जाथारबाय नै लाइ खानोसै सिथा गाबनाङा फैलाय हनै लाइ खानोसै लाइआ मेरलाथार बैथिं मैगं नायहैनोथ' बैथिं आलु नायहैनोथ' आलु बैथिं बेनो लोगोफोर नै जोंना मैगङा नैबेयो लाइ बिलाइ जाग्रा ओमफ्राय बै मोनसेयाहाय गांखं जाग्रा फिसाया र' खादाखौ बावनो दोनथ'नोसै बैयाव आलु नायनोथ' मैगङाव दागा दे ओमफ्राय बैयाव आलु दंबावो बै दाबसेयाव नायनोसै लोगोफोर ओमफ्राय नैबेयो जाहैबाय दुन्दिया नै दुन्दिया गोरलै जाजाबाय आरो नै ओरै फै बे दुन्दिया गोजा ओमफ्राय नै बिसोर जाहैबाय आलु लोगोफोर बियो आलु जोबनै ओमफ्राय आलुआ बैथिंजाय दाबसे दंबावो बेखौ नायहैनो मा दङ बेयो जाहैबाय आलु लोगोफोर नै ओरै लायनाय आग्लायदोंमोन बिथिं गायफैबाय ओमफ्राय नैबेयो बिन्सआ बांद्राय मोजां जायासै हासार खम ओमफ्राय आलुआव हासार होदों गोबोरखि हासार बेखायनो बरिया जादों आलुआ नै आलि खोजोब्बाय दाखालिसो ओमफ्राय बै दाबसेखौ नायबावनोसै लोगोफोर नोंथांमोनहा नायलांफाबाय थादोल' नै बरिया जोंनि बारि बेयो ओमफ्राय बैथिं दाबसे दंबावो बेहाय नायहैबावनोसै आलुखौ नायबावनोसै ओमफ्राय नै बेजों थांनांगौ आलुआ नै बैयावनो आलुआ मोननोसै नै थाबाय अबाव थांनो नागिरदोंथ' ने अबाव थांनो नागिरदों मैगं बारियाव आलु नायनो ए नै रजंहाबो नों सेन्देल गानाखैना ओमफ्राय नै लोगोफोर बेनो आलु बारि दाबसेबावा नै मोनबाय आयौ अबाव नांथाखो ओमफ्राय नै आयै मटराव दागाथ'नि मटराव गानाङा ओरै फै जिङाव फै नै बेयो मटर
ओइ दादां दे आदामे ओरै फै ओरै जिं जिं गानो नाङा ओमफ्राय बेयो मटर लोगोफोरनो हाग्रा दुजोब्बाय बेखौ हाग्रा फुनानै होनांगौ ओमफ्राय माखासे हाग्रा फुबाय नै ओमफ्राय माखासे हाग्रा फुनांगौ दंबावो ओमफ्राय बिबार बारहांबायबो मटरा नै बिबार बारहांबायबो मटरा नै ओमफ्राय नै आलुआ बे आलु बेबो बिराद मोजां जाबाय आलुआ नै आलि खोनानै होजोब्बाय बिराद मोजां जादों आलुआ हासार गोबोरखि हासार होफैदों बेयावबो गभर्नमेन्टनि हासारबो मोनदोंमोन गभर्नमेन्टनि हासारबो होफैदों बेयावहाय ओमफ्राय नै बिराद मोजां जादों अबाव सिखा खामफ्लाय मोनजोबखो आयं दोनफैनायसोमोनदां ओमफ्राय नै बेयो देमसि फोदों बेयावहाय नै बैसिम नै देमसिया बिबार बारहांजोब्बाय नै बिबार बारहांजोब्बाय देमसिया बेनोमोन लोगोफोर ओमफ्राय आङो